खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दाखालि जि जाथाय जानानै थांनांगौ अनफर्चुनेट जाय बुस्थुआ जानाङामोन बेबो जानानै थांबाय जाय हक आं गासैबो बर' रायजो राजा बिमानि बैसोनि समान आफानि बैसोनि समान आरो बिदानि बैसोनि समान आंनि फंबायनि बैसो समान गासैनावबो आङो खमाबा निमाहा बिनाय थाबाय जि जानांगौमोन जानानै थांबाय आं बिनि सायाव गासैबो बर' रायजो राजानाव खमाबा निमाहा बिखानाय थाबाय लोगोसेयाव बिनि गोबां मानसियानो मोजां बुंदों आरो गोबां मानसियानो गाज्रि रावजों मुं मख'नानै बुंदों जाय हक आं बेफोरखौ आंनि थाखाय बोर होननानै सानगोन जेरैबायदि रायजो राजाफ्रा सानदों बेफोरबायदि नङा आरो जेरैबायदि बुंदों बेफोरबायदि बाथ्राफ्रा नङा जाय हक आं दिनैनि दिनावहाय बे चेप्टारखौ दिनैनिफ्राय क्लोज खालामनो सानदों आरो बुङाबो सानदों मिडियाफ्रा फैनो ओंखारबाय थादों माला फैयो बिसोरनि बाथ्रा बे समाव आं बेनिफ्राय क्लोज खालामगोन जाय हक आं दिनैहाय बाथ्राखौ बुंनोसो लुबैदों आदा सुग्रेबा जों 1998 आवनो जों एखे बेट्स एखे मेच एखे गेटसिन बावहायनो जों भुटानाव ज' ट्रेनिं लानाय जादोंमोन बिनि जाथाय जानायावहाय आं थांनो हायाखै माखासे उसुबिदानि थाखाय थांनोबो लुबैदोंमोन अखानायै गोसोखांदों आं आदा सुग्रेबखौ अखानायैबो साननै सानथामसो गोसोखांबाय थादों जाय हक गावनि बिदा बिबो गुबुन जायगानि नङा जों मोनसे समस्थिनिनो होननानै बुंजायो दा जोङो जेरैबायदि आदा सुग्रेबा बेंटलाव थाफैदों सेम टु सेम अफ्रियाबो बेफोरबायदि चिरां डिस्ट्रिक्टआव दङ बिनि जोनोम जायगा बाक्सा ओरैहाय बारा गोजान जाया न'आव फैदोंमोन खनसे बियो लकडाउनावहाय जेब्ला लकडाउनाव जों ज'यै ओंखाम जाजाबनो मोननायल' बिनि बारा गोबाव नङा बारा सम गोबां खोथा रायलायनानै इन्टारेस्टबो मोनदों लोगोसे लकडाउन समावहाय जों रायलायदोंमोन ट्रेनिं समनि जाथायफोरखौ बाल्थिं लानानै थाङोमोन आं अब्लाना बेलासिनि 4टा बाजारनि रुल कल जोबखांनानै थिग 5टायावहाय जोङो रेसन होयो 5टायाव बाल्थिं लाना थाङो गाव थुरसि गंसे गिलास गंसे लानानै थुरसिखौ दामनानै मोसालांबाय थानाय बेफोरखौ आं गोसोखांनाय फैदों रोमैनो गोसोखांदों थ' बे समाव आरोबाव बियो मा खालामना होयोमोन आं बाल्थिं लायोब्ला बिनि सिनि गिलासाव जों सिनि लाबोयोमोन बे सिनिखौ जोङो खेबखांना जाबोनायफोरखौ गोसोखांदों रोमैनो आरो लकडाउनाव ओंखाम जानाय समाव इन्टारेस्टआव जों गोबां खोथा रायलायदों बेफोरखौबो गोसोखांदों थ' हानायमानि आदा सुग्रेबनि जि मोनसे दंबावो ना श्राद्ध होननानै बुङो बयनिबो ससाइटियाव दङ हिन्दुआनो होन ख्रिस्टियानानो होन बेफोर ससाइटियाव गासैनावबो दंजोबो बे समाव हानायमानिखौ नाजागोन आदा सुग्रेबजों आं भिडिअ लाबोफानो बिराद गोसो जादोंमोन हास्लाबासै लाबोनो सानदोंमोनबाबो लाबोनो हायासै आदानाव गोबां खोथा सोंबावनांगौ गोबां खोथा रायजो राजाफ्रा मोनथिनांगौ दङमोन बांलादेशआवबो जोङो 2 बोसोर ज' आं बारा गोबाव थानो मोनाखै केम्पआव आदा सुग्रेबा 2 बोसोर कमप्लिट खालामदों हाग्रायावनो बियो वाकि टकि हमोमोन बांलादेश टु भुटान बे समाव कमिउनिकेशन जालायबाय थायो गोजौजों अब्लानि समनिफ्रायनो बे आदा सुग्रेबा देहाया थिग नङामोन जोंनिफ्राय बियो ट्रिटमेन्टनि थाखाय फैदों सार नाब्लायाबो बिखौ 2 बोसोर जानायलाय आरो एप्लिकेशन जिहेतु हाबा जानायनि मोनसे एप्लिकेशन होबायमोन बियो थ' बावहाय बियो फैनाय जादों हजोंनिफ्राय 2 बोसोर कमप्लिट बाराबो 2.5 बोसोर थानानै फैदों बियो बांलादेशआव बिनि उनाव फैनाय जादों बिनि उनावबो आरोबाव थिग जोंनि सिजफायार जाखांनायनि उनावहायबो आंनि न'आव खनसे फैदों लोगो मोनदों लकडाउन जेब्ला लकडाउन जायो अब्लानि समाव बियो फैदों आंनि न'आव थाफैदों फुंनि बाहागोआव फैदोंमोन आलासि जाफैदों थ' बे समाव गोबां बाथ्रा रायलायनानै बेफोर बाथ्राखौ आं गोसोखांदों सार सुग्रेबखौ बा आंनि बिदा सुग्रेबखौ गेजेर गेजेर सम रायलायबाय थायोमोन जेब्ला एक्सपायार जानायनि सिगां आदा सुग्रेबखौबो आङो बिनि न'आव हाबनाय लांगोना खाथियावहाय मोनसे दखान दं नेपालि दखान बेयाव गय जानो ओंखारनायावबो आं आदा सुग्रेबखौ गाबज्रि हरदोंमोन बियो हयथ'बा गारि सिङावसो दंमोन
अब्लानि समाव मा खामानियाव हाखु दाखु जानायलाय बियो थाबनो नुस्लाबाखै आंखौ। थ' बेफोरखौबो गोसोखांदों आदा सुग्रेब, नों जेरावखि थाया मानो बा गोजौआव थायो, आसा खालामदों इसोरा बेखौ आलो गोजोन लाखिगोन, मोजां जायगायाव लाखिगोन बा सोरगोआव जायगा मोनहैगोन। राव गैयिफोरबायदि जाना दं बाजैमोननि सिगाङाव फोरमायनो बा बुंनो, थेवबो आं थांगोन। जिहेतु श्राद्ध खुंनाय जागोन बे समाव हानायमानिखौ नुजानो सानगोन। थ' लोगोफोर, दिनै आदा सुग्रेबा हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामबोदों, गोबां दुखु दाहा लाबोदों, गोबां रोखोम जाथाय मोनबोदों। बांलादेशआव गोबां जाथाय जाबोदों, बेफोरखौ आदा सुग्रेबाबो मोनथिगौ। थ' दिनैहाय हजोंनिफ्राय फैनानैबो बावहाय गोबां दुखु खस्थ' लादों। जोंल' नङा, एज ए हल बर' रायजो राजायानो जों NDFBनि थाखाय दुखु खस्थ' लादों। लोगोफोर, आदा सुग्रेबनि बारै गोबां बाथ्रा बुंनो सानाखै। जायखिजाया आदा सुग्रेबाबो हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस, जिउ दानथ' नङा, गोबां दुखु खस्थ' लाबोदों। बिनि थाखाय आदा सुग्रेबनाव खाथियाव नुजाहैनो हायैनि थाखाय क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय। थ' आं दिनै बाथ्राखौ गोलाव बुंनो सानाखै, बुंगौ सानदों। माखासे देहा ना हालादा उसुबिदानि थाखाय आं बुंथ'वाखै। गोबां जाथाय जानानैबो थांबाय। थ' रायजो राजाफोरनाव आं लास्टलि खनसेबाव क्षमा बा निमाहा बिफिननाय थाबाय। भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, आं बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।